Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दंगासिनो दङ। दा फाइनाली आसामाव गोदान रां सोसिगोन आरो लोगोसे गोदान लिस्ट फैबाय बेनो जाबाय CMनि आत्मनिर्भर लननि सायाव। दा बोरै नोंथांमोना मोनगोन बे लिस्टखौ बबेयाव होदों आरो लोगोसे गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय CMनि लननि सायाव जाय लाइमोनफ्रा ओरैनो दङ बिथांमोननो माखासे राङारि अनसुंथाइ होनायनि बिथांमोना थांखि लादोंमोन आरो बे थांखिया दिनै बेसेबांसिम थांखो बेनि सायाव डिटेल्सखौ डिसकास खालामगोन प्लास आसामाव गोदान स्किम 3.0 बेनो जाबाय अरुणोदय दा फाइनाली दिनै ओपनिं जाबाय सरकारनि राङारि अनसुंथाइ मोननो नोंथांमोना भिडिअ नायबाय था बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव आरो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि लन आसनि आरो लोगोसे साख्रिनि सायाव नोंथांमोना बर' रावजों लेटेस्ट आपडेट मोननो हागोन। दा जोङो फार्स्टआव फैबाय CMनि आत्मनिर्भर लननि सायाव मानोना नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नेबाय थादोंमोन जे बेनो जाबाय फाइनाल सेलेक्शन लिस्टआ। दा बे फाइनाल सेलेक्शन लिस्टआ बबेयाव मोनखो बोरै मोनखो नोंथांमोना डिटेल्सखौ लाबोदों। दा स्क्रिनाव नाय नोंथांमोना जायफ्रा थांनाय बाराव इन्टारभिउ होदोंमोन ना बेनो जाबाय फार्स्ट राउन्ड बेनिफ्राय सेकेन्ड राउन्ड इन्टारभिउ होदोंमोन। दा बिनिनि गेजेराव जायफ्रा नैथि इन्टारभिउसिम सहैदोंमोन बेनिफ्रायसो सिलेक्शन खालामनाय जादों आरो बे लिस्टखौ बेयो पाब्लिश खालामथ'वाखै। नाथाय बिनि सिगां जाय केन्डिडेट बिथांमोननाव मेल थांबाय बेनो जाबाय सिलेक्शन जानायनि मेल थांबाय नोंथांमोना स्क्रिनाव नायदो माबादि थांदों मेल थांदों लोगोसे मेसेजबो थांदों जायफ्रा सिलेक्शन जाबाय नोंथांमोना रांखौ मोनसिगोन बेनो जाबाय फार्स्ट किस्ति हिसाबै आरो बे फार्स्ट किस्ति हिसाबै नोंथांमोना मोनसिगोन आरो बेखौ नोंथांमोना दा बावैनो मोनसिगोन बिनि डेट फोसावखाबाय बेनो जाबाय 1 लाखखौ नोंथांमोना मोनग्रोसिगोन आरो बे 1 लाखखौ बेसेबां जौनो होगोन होनदोंब्ला बेनो जाबाय 25,200 बारा 25,200 बारानो होग्रोसिगोन फार्स्ट पेजखौ नभेम्बरनि 3 तारिखआव नभेम्बर 3 नोंथांमोना डेटआव मोनसिगोन आरो जायफ्रा मोनगोन नोंथांमोनखौ डिस्ट्रिक्ट लेभेलाव सानथामनि थाखाय ट्रेनिंबो होनाय जागोन अके सानथामनि थाखाय ट्रेनिं होनाय जासिगोन दा 25,000 मोनग्रोसिगोन आरो थालांनाय हमना ला 1 लाख टारगेटमोन नालाय लाइमोनफोरनो आरो 75,000 थालांबाय आरो बे थालांनाया गैयाब्लाबो नोंथांमोना डिसेम्बरनिफ्राय जानुवारि फेब्रुवारियाव मोननायनि चान्सआ दंसै आरो सेकेन्ड फेजआव गोग्लैबाय जायफ्रानोखि दायो मोनाखै। दा बे जाबाय नोंथांमोननि डिटेल्स दा बे सिलेक्शन लिस्टआ नैबे पाब्लिश जायाखै नाथाय 1 लाखखौ मोनग्रोसिगोन आरो 1 लाखखौबो नोंथांमोना नेक्स्ट बोसोराव मोनगोन प्लास 1 लाख मोनसे मोननानै बेखौ 5 बोसोर उनावसो नोंथांमोना किस्ति वाइसआव सुख'नांगौ बेखौथ' मोनथिखाबाय आरो दा बे जाबाय CMनि लननि रिजाल्टआ होबाय नोंथांमोना मेल मोनबाय नाथाय लिस्टखौ बेयाव पाब्लिश खालामथ'वाखै जानो हागौ DIC अफिसाव थागोन बिनि सिलेक्शन लिस्टआ डिस्ट्रिक्ट लेभेलाव आरो स' बे थांबाय देन फैबाय स्किम बेनो जाबाय अरुणोदय गोबाव समनिफ्रायनो नेबाय दङमोन बेनो जाबाय गोदान एप्लाइ खालामनो आरो गोदान एप्लाइ खालामनो माब्ला मोनगोन बेनि सायाव डिटेल्सआ सफैबाय नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ दिनै मोनजोबसिगोन। दा गभर्नमेन्टआ बुंदोंमोन जे 19 सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो अरुणोदय 3.0 स्टार्ट जागोन होननानै दा फाइनाली जाबाय बेनो जाबाय नोंथांमोना स्क्रिनाव नायदो 3.0 अरुणोदय बेनि ओपनिं जाबाय दिनैहाय स' दिनै नोंथांमोना फर्म साबमिट खालामनो हाया जास्ट मोनसे डेम' नोंथांमोना मोनगोन आरो लोगोसे बेनो जाबाय अफिसियेलि दिनैहाय ओपनिं खालामबाय आरो बे ओपनिंआ जोबनाय लोगो लोगोनो जागायसिगोन बेनो जाबाय 3.0 अरुणोदय स' बेखायनो BTC लेभेलाव सार्भे जागोन आरो सार्भे जानानै जायफ्रा बेनिफिसियारि मोनथावगौ नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामनानै बे रांखौहाय होनाय जागोन बेखायनो भटार कार्ड आधार कार्ड बेंक पासबुक आरो कम्पालसरि रेशन कार्डआ थाथारनांगोन होमबासो नोंथांमोना इलिजिबल जागोन स' न'खराव रेशन कार्ड गांसे थानांगोन 3.0 मोननो आरो जायफ्रा रेशन कार्ड गैया नोंथांमोनाथ' मोननाय नङा स' बेखायनो रेशन कार्ड नोंथांमोना खालामना ला दिनै 11 बाजिनाय लोगो लोगो बिनि 3.0 प्रग्रामा स्टार्ट जासिगोन एबा लन्च खालामसिगोन आरो बे लन्चनि माखासे जायगा होनाय जादों नोंथांमोना स्क्रिनाव नाय हमना ला आं जास्ट एग्जाम्पल उदालगुरिनिखौ होबाय उदालगुरिया LAC वाइसआव गासै 4 दङ बे LACआ जाबाय MLAनि समस्तिनि आन्दाराव ओरैबायदि टारगेट फैदों जे सासे MLAनि आन्दाराव 10,000 बेनिफिसियारि टारगेट खालामगोन आरो स' बेखायनो बे 10,000खौबो रानगोन BTC लेभेलाव जेसेबां गोग्लैयो बेखौ राननानै बेयाव जायनोखि प्रायरिटि सिलेक्शन बेखौ खालामगोन आसाम स्टेटआव गासै 126 MLA सिट दङ बेयाव गासै 12 लाखनि बारा बेयाव अरुणोदयखौ होनाय जागोन आरो 3.0 आव दा बेखायनो जायफ्रा बेनिफिसियारि जायफ्रा मोनाखैमोन नोंथांमोना बयबो रेडि जादो आरो दा बावैनो जेब्ला अर्डारा ब्लक लेभेलाव फैगोन नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन लोगोसे भिडिअ नायबाय था नोंथांमोना जेब्लायबो लेटेस्ट आपडेट मोननो हागोन आरो बे फैसाखौ जानुवारि 10 तारिखआव मोनगोन 2025आव दा बेनोमोन नेक्स्ट लेभेलाव गोदान साख्रिनि आपडेट मोनगोन लोगोसे PM किसाननि नोंथांमोना स्किमनि सायाव भिडिअ मोनगोन नायनो दाबाव आरो बेनोमोन नोंथांमोननि मोननै आपडेट बेनो जाबाय सरकारनि राङारि अनसुंथाइ आरो जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन।